बे समाव नोंथांमोनजों जथाय रादाब लाबोदों। बाहाय मा मा दं जोबजासिम फारि फारि नायना लादोनि। फार्स्टआव दङ बिटिआर गोरोबथानि रादाय बादियै बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जा आलादा गावखुंथाय एबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानांगौ बेखौ फैगौ 15 फेब्रुवारिनि गेजेरावनो दानानै होसिगोन होनना खौरां मोननाय जादों। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथाङा दिनै आफादनिफ्राय आबुङै बिदाय लाबाय। बिथाङा गावनि मावबोनाय मोन्दांथि आरो रोंगौथिखौ लानानै इयुननि बिबानगिरिफोरखौ आफादखौ गाहामै सामलायलांनो खावलायदों। फारसेथिं बिथाङा राजखान्थियारि हान्जायाव दा बाहागो लानायनि खोथा सानथ'वाखै होन्नाबो बुङो आरो बेखौ उननि समाव नखर लोगो आरो गेदेमाफोरजों सावरायलायनानैसो बेखौ थिरांथा लागोन होन्नानैबो बुङो। बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै उदालगुरि जिल्लानि भेरगावआव गंसे पलिटेकनिक फसंथान गायसनदों आरो गंसे कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालया बेखेवनानै होदों। बेनिनो पलिटेकनिक बेखेवनाय हाबाफारियाव बिथाङा बुङोदि बे फसंथाननि लुफुंनाया नांगौ बादि जायाखै, बेखायनो बे फसंथाननि लुगिरिफोरनि सायाव थाबैनो नायबिजिरनाय जागोन आरो राहा लानाय जागोन। दिनै बिटिआरनि मोनथाम जिल्ला चिरां, बाक्सा, उदालगुरियाव डिस्ट्रिक्ट इन्स्टिटिउट फर एडुकेसन एन्ड ट्रेनिं फसंथान बेखेवदों। बेनिनो चिरां जिल्लायाव बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द बसुमतारिया बेखेवना होदों। थांनाय 1 फेब्रुवारि खालि आसाम सरकारा प्रज्ञान भारती बिथांखिनि जोहै गासै 3,26,046 फरायसालिमाफोरनि फरायसाफोरनो बिजाब बायनायनि थाखाय 1500 राङै सोनानै होदों। बे हाबाखौ श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव मावफुंदों। फारसेथिं एखे समावनो भाषा गौरब मुंनि आसनिनि गेजेरजों मोन 21 थुनलाइ आफादनो 43 कौटि रां अनसुंथाइ होदों, जेराव बर' थुनलाइ आफादा 4 कौटि रां मोननो हादों। बेनिनो सा 47 बर' लिरगिरिफोरा 50,000 राङै अनसुंथाइबो मोननो हादों। CBSEनि खुंजानो गोनां थाखो 10 आरो 12नि आनजादनि अक्ट'खौ सोलोंथाइ मन्थ्रि रमेश पखरियाल बिथाङा फोसावनानै होबाय। बेबादियै थाखो 10निखौ 4 मेनिफ्राय आरो थाखो 12निखौबो 4 मेनिफ्राय जागायगोन होननानै खौरां मोननाय जादों। बेखिनियावनो जोब्बाय। गासैखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव खनसे हाबनानै नायनो हागोन। गोजोन्थों।